Bye Bodo Job Info official YouTube channel latest update daily police constable finally cut off आरो लोगोसे admit होबाय आरो बेनि जाबाय नोंथांमोननि मेल फिमेल दा जोबोर खम काट अफ स बेखौ नायोब्ला एसएससि कनस्टेबल माबायदि काट अफ थांगोन आरो लोगोसे नोंथांमोना खम काट अफआवनो साख्रि मोनसिगोन डेली पुलिसाव आरो आपकामिं 9000 भेकेन्सि दङ जेराव नोंथांमोना कनस्टेबलाव थाबैनो एप्लाइ खालामनो मोनसिगोन बेसेबां रानिं खालामनांगोन बेसेबां हाइट नांगोन सेस नांगोन गासैबो डिटेल्सखौ लाबोजोब आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा हानाय एसेबां शेयार लाइक कमेन्ट खालामगोन आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबादि जबनि आपडेट मोननो जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइट डेली पुलिसाव दा लोगोफोर फाइनाली डेली पुलिसा मोनसे आपडेट होबावबाय बेनो जाबाय एडमिट नोंथांमोना मोनसिगोन डाउनलड खालामनांसिगोन बेनो जाबाय हेड कनस्टेबलाव स लोगोफोर हेड कनस्टेबलाव बेसेबां काट अफ थांखो नोंथांमोना नायनो हागोन आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनोब्ला बे भिडिअ क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना 2022 आवहाय एप्लाइ खालामनाय डेली पुलिस हेड कनस्टेबलाव जायफ्रा एग्जाम लिरदोंमोन स नोंथांमोना थाबैनो एडमिट डाउनलड खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबला नैबेमोन आरो फैबावगोन 2020 आव फैनानै 2023 आव नोंथांमोना 9000 भेकेन्सि दङ 9000 स 9000 भेकेन्सि बारा दङ जेराव गासैबो अल इन्डिया एप्लाइ खालामनो हायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब दिल्लीयावनो पोस्टिं जायो जोबोर खम काट अफ थाङो स बेसेबां क्राइटेरिया बैसो हाइट नांगौ आं गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नायजोब दा जों फार्स्टआव हेड कनस्टेबलनिखौ जों नायगोन बेयाव जोङो डिटेल्सखौ नायग्रोनोसै फैदों माबादि सिस्टेमाव लादोंमोन एबा नोंथांमोनानो डेली पुलिस हेड कनस्टेबलनि एडमिट डाउनलड खालामदो बेनो जाबाय फिजिकल टेस्टनि थाखाय दा फार्स्टआव एग्जाम जायो नैबे लिंकआव थुनाय लोगो लोगो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन डेली पुलिसाव 28 मार्चनिफ्राय 11 एप्रिलनि बेखिनियाव नोंथांमोनाहाय मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि हेड कनस्टेबलनि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआवहाय आरो मेडिकेल टेस्ट एन्ड बेनिफ्राय जों बेयाव क्लिक खालामब्ला बे ओपन जागोन एन्ड ओपन जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना आइडि होनानै बार्थडे होनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनांसिगोन बेनो जाबाय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकल टेस्टनि थाखाय आरो नोंथांमोना बेयाव पास जायोबा मेडिकेल टेस्ट जासिगोन एन्ड बेनिफ्रायनो साख्रि मोनसिगोन दा बाथ्राया जाबाय नोंथांमोनाहाय तो बे जागोन 28 मार्चनिफ्राय रिलिया बेनिफ्राय काट अफआलाय बेसेबां थांखो जों बेखौ दानिया नायनोसै दा नायदो लोगोफोर काट अफ बेसेबां थांखो स नोंथांमोना काट अफ मोनदों एसटिआव नायोब्ला अनलि 55 पॉइंट सामथिं थांदों 55.68 थांदों काट अफ डेली पुलिसाव बेखौ नायदो नै आनरिजार्भआव 71 थांदों एन्ड फिमेलखौ नायोब्ला एक्स सार्भिसमेननि थाखाय 30 आरो बियो एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरखौ नायोब्ला 37 थांदों 37.99 दा लोगोफोर ओरैबायदि खम काट अफ थांदों डेली पुलिस हेड कनस्टेबलाव नायदो नै एसटिआव 55.68 बेनिफ्राय एक्स सार्भिसमेना जाहैबाय 30 एन्ड बेनिफ्राय फिमेल जाहैबाय 37.99 दा बेनिफ्राय आनरिजार्भआव नायोब्ला 60 थांदों देन बेनिफ्राय इउआरआव नायोब्ला मेला थांदों 71 दा ओरैबायदि खम काट अफ थांदों बेखौ नायोब्ला एसएससिआव जाय नोंथांमोना 50 प्लास मोनदों 100% साख्रि जानायनि चान्स दङ आरो लोगोसे नोंथांमोना 35 प्लासनिफ्रायनो फिजिकल टेस्टआव थांनायनि चान्सआ दङ मानोना एसएससिनि पस्टआ जोबोद बुरजा थ बेखायनो नोंथांमोना जोबोद चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय आपकामिं डेली पुलिस कनस्टेबलाव नोंथांमोना जुदि 45 प्लास लायोबानो नोंथांमोना चान्सआ दङ बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबलाव मानोना नैबे डेली पुलिस हेड कनस्टेबला पस्टआ खममोन 4000 नि बारा दंमोन एसे बेयावनो बेबायदि थांदोंब्ला अब्ला स नोंथांमोना नेक्स्ट कनस्टेबलाव 9000 आव स नोंथांमोना जायफ्रा 45 प्लास एग्जाम लानो हायो अब्ला 100% नोंथांमोना रानिं खालामनो मोननायनि चान्सेसआ दङ बेनिफ्राय हिन्जावफ्रा 40 प्लास लाबानो नोंथांमोनाबो चान्सआ दङ जस्ट 35-40 नि गेजेराव थाबानो जागोन एन्ड बे आरो लोगोफोर काट अफआ ओरैबायदि खम थांदों साख्रि जासिगोन 55 आवनो काट अफ एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबाथ' चान्सआ बारा दङ दा डेली पुलिसाव बेसेबां नांगौ नोंथांमोननो हाइट टेस्टआ दा हाइटआ जाबाय जोंनि एसटि हिसाबै नायदो 165 दङ हौवाफोरा हिन्जावफ्रा स बेनिफ्राय हिन्जावफ्रा जोबोर खमबाव एनसेसखौ नायग्रोबा 76 मोनदों बे जाबाय जोंनि एसटिआव आरो लोगोसे एक्सपेन्ड खालामबानै बेबायदि जाहैनांगौ बेबायदि लिरनाय दङ एन्ड बेनिफ्राय 5 बारायनांगौ अब्ला 81 जाहैगोन चेस्टआ जोंनिया एन्ड बेनिफ्राय स बेनिफ्राय हिन्जावफोरखौ नायोब्ला 155 सेन्टिमिटारावनो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन बेनो जाबाय एसटि फिमेल हाइटआ दा जोबोर मोजां चान्स बेनिफ्राय रानिंखौ 1600 मिटार्सल' खारनांगोन 1600 मिटार्सआव 6 मिनिट्सआव मोनगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 8 मिनिट्स टाइम मोनगोन दा जोबोर मोजां नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना मोजाङै फरायबानो जाबाय बेनो जाबाय 9000+ दङ पस्टआ आरो बेयाव रिटेन एग्जाम जाग्रोगोन बेनिफ्राय फिजिकल एन्ड मेडिकेल टेस्ट जागोन अब्लासो नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन लास्टआव दा बेनिमान लोगोफोर काट अफआ 55 थांदों डेली पुलिसाव एन्ड नेक्स्टआव कनस्टेबलआ 45 प्लासआवनो नोंथांमोना चान्सआव दङ